अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड मानगोनां डक्टर अनजालि प्रभा दैमारिनि जिहेतु बे पार्टिया दिनै पर्टिन चिरां दुवार हिसाबै आङो नायस्रां हिसाबै जिखिनि गभर्नमेन्टनि माखासे गाइडलाइन नमिनेसन बे नमिनेसन बिलाइखौ आं दिनै मोजाङै मोजां गथायनो हाबाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों। ओरैनो दा नोंथाङा चिरां दुवार बियाबाव गिदिंनानै रायजो राजानि माबायदि अनसायनाय मोनबाय थादों? बर्तमानथ' पर्टिन चिरां दुवार हिसाबै एपिबिनि माखासे सिनारिया खोब मोजां गाज्रि नङा। जों जिखिनि जायगायाव हाबदों फ्रायानो जोंखौ मोजाङै बोजबना लादों। फोथायनाय दं जोंहा पर्टिन चिरां दुवार हिसाबै गोदानै अनजालि दैमारिनि जितु दल अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड बे पार्टिखौ बा नायस्रां औवारि हिसाबै जे पर्टिन चिरां दुवाराव रायजो राजाफ्रा बा गासैबो जाथि जन'गोष्ठी हारिफ्रा मोजाङैनो फैगासिनो थानाय 22 सेप्तेम्बरावहाय दामपारनि सावगारि भट होनानै देरहागोन बेखौ जों मिजिंथिदों। आरो जुदि बे पार्टिया बा अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डआ जोङो रायजो राजानि अननायखौ मोनोब्ला बा जों मोनखागोन बेखौ जों फोथायनाय दं। दा जुदि जों देरहाखांनायनि उनावहाय जों साफ्रोमबो रायजो राजा जन'गोष्ठीफोरनि जिहेतु समस्या बे समस्याखौ जों समानै जोङो गासैखौबो नायलांगोन बेखौ जोङो आसा दं। बेसेबांसो भट मोननानै देरहागोन होननानै मिजिंनो मोनदों? ओरैनोथ' जोंनि पर्टिन चिरां दुवारावहाय 52,179% माबा दं भटार्स दं। जों बेनि गेजेरावहाय दिनैनि थारिखआव जोङो एपिबि हिसाबै पर्टिन चिरां दुवाराव जोंनो बांसिन पार्सेन्ट नाम्बार लानानै जोङो देरहागोन बेखौ जों मिजिंथिदों। आसा खालामदों साफ्रोमबो रायजो राजाया जोंनो जेबादि हाबनाय जे रायलायनाय बेफोर जितु मेसेज बेयो गाज्रि नङा। बेनिखायनो जों जिखिनि पार्सेन्ट देरहानांगौ जों आसा दङ जों बयनिफ्रायबो बांसिन पर्टिन चिराङाव देरहागोन बेखौ जों मिजिंथिनाय दङ। खाम्फा बरगयारिनि पार्टिनि बाथ्राखौथ' जों बुंनो हाया, खिन्थु बिथांमोनहा गावसोरनि पार्टिनिसो बाथ्रा जाहैबाय। खिन्थु दिनैनि थारिखआव खाम्फा बरगयारि हिसाबै दिनैहाय आगोलाव बिथाङा बिपिएफआवबो दिनै 17 बोसोर सासन खालामबोखानाय सासे केन्डिडेट आरो बिनि उनाव दिनैनि थारिखआव बिथाङा आरोबाव दिनै इउपिपिएलआव फैनानै आरो केन्डिडेट लाफैबावदों। नाथाय पर्टिन चिरां दुवार हिसाबै खाम्फा बरगयारिखौ दिनैनि थारिखआव बानाय मोनबाय, आंगायनाय मोनबाय। मानो होनोबा बे पर्टिन चिरां दुवार हिसाबै जेनेरेसन आरो इयुनखौ नांगौनि थाखाय दिनै बेवहाय मोजां केन्डिडेट नांगौ बेखिनिखौ मिजिंथिदों। मानो होनब्ला दिनैहाय जे खाम्फा बरगयारि दिनैनि थारिखआव बिथांखौ नायोबा फुराना हिसाबै बिथांनि जितु सिन्ताधारा पर्टिन चिराङाव खाम्फा बरगयारिनि अनगायै गुबुना मावनो रोङै बायदि मोनसे स्टाइलाव दिनैहाय जों नुदों। बेनिखायनो दिनैनि थारिखआव बे पर्टिन चिरां दुवार हिसाबै खाम्फा बरगयारिखौ रायजो राजाफ्रा इउपिपिएल हिसाबै जितु थांदों बिथाङा बेवहाय फोथायनाय गैया आंहा नुहुरदों जेनगोन 100% रोखा। आरो बिथांमोननि टिमनि गेजेरावनो दिनै डक्टर संग्राम ब्रह्मनि माखासे बिभाजन जाबाय। बेखिनि सिनारिखौ नुयोब्ला दिनैनि थारिखआव इउपिपिएल सरकारा बेवहाय देरहानायनि सुबिदाखौ जों नुवाखै। एपिबि हिसाबै दिनै बे पर्टिन चिरां दुवारावहाय गोदान केन्डिडेट आरो मोजां आफाद मोजां दल बेखौ नांगौ हिसाबै दिनैनि थारिखआव फोजोबना लानायखौ जोङो आसा खालामनो हायो। लोगोसे बे बियाबावनो बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि बिथाङाबो बिपिएफनिफ्राय नमिनेसन गथायबाय दिनै हाग्रामा महिलारि बिथांजों माबायदि बुजिनो हागोन होनना सानो? खोनादों आं खोनाबाय थादों पर्टिन चिरां दुवाराव आगुनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङाबो बे पर्टिन चिरां दुवारावहाय गेलेनो थांदों। दा बिथाङा मा खारनाव थांदों गावनि समस्थियावबो दिनै गेलेदों आरो दिनै पर्टिन चिरां दुवार हिसाबै गेलेदों। हयथ' बिथाङा माबा मोनसे खाम्फा बरगयारिनि सायाव माबा मोनसे गावसोरनि गेजेराव सन्देहबो दंलायो खोमा। ओंखायनो देरहानायखौ हायाब्लाबो बेखौबो आरो फेजेननो थाखाय सानैबो बेखिनि थाखायसो जुजिनो थांदोंखौ जों सानना लायो। हयथ' बिथाङा हाग्रामा महिलारि बिथाङा बेवहाय देरहाया आरो खाम्फा बरगयारियाबो देरहाया, सानैबो जेनगोन बेखौ जोङो रायजो राजानिसिम जों फोथायनो हायो बा फोरमायहरनो हायो आरो। नोंथांनो जे नोंथांनि दोलोनिफ्राय मोनसे दायथ' होबाय, बिजाथि नोंथांनो होबाय आरो दिनै नोंथाङा नमिनेसन बिजाथि लाइखौ गथायबाय। नोंथांखौहाय हेफाजाब होनो थाखाय रायजो राजाफोरखौ मा खावलायहरदों? दिनै नोंगौ पर्टिन चिरां दुवार हिसाबै गोदान डक्टर अनजालि दैमारिनि बे दला दिनैहाय पर्टिन चिरां हिसाबै जेबायदि नायस्रां औवारि बिथांखौ जितु हरदों बेखौ आङो अनजालि दैमारिखौ धन्यबाद जासिदों। आरो बेजों लोगोसे पर्टिन चिरां दुवारनि साफ्रोमबो रायजो राजाया दिनै जोंखौ दले बले सापर्ट खालामदों। आरो पर्टिन चिरां दुवारनि गासैबो जाथि जन'गोष्ठी हारि हारिसाफ्रा दिनैहाय बे नायस्रां औवारि बिथांखौ दिनै बजबना लादों आरो बयबो सापर्ट खालामदों। जों बेखिनिखौ नुदों। ओंखायनो फैगासिनो थानाय 22 सेप्तेम्बरावहाय नायस्रां औवारि पर्टिन चिरां दुवारनि जितु सिम्बल
ट्राक बे ट्राकनि सावगारि बर होनानै देरहागोन 100% जोङो बयनिफ्राय बांसिन पार्सेन्टआव लानानै जों जय जागोन बेखिनिखौ जोङो साफ्रोमबो पटेनसियेल गुवारनि रायजो राजाफ्रा बेखौ समखौसो नेना थाबाय थादों 100% देरहाहोगोनखौ मिजिंथिङो